मिया हरजरावा आचमसा फानलक सकसाई रिजाखा ताकक दानियल देबबर्मा पाटिमुं सिमना कन्स्टिट्युन्सि बै खबजाक टकमाकारि सुरेन्द्र बिसिनि गारिं पारानि हिनै कक्टमानि बिसिंतै सावै मानका फानलक सकसाई रिजांमा बै बेबागै 4 लाख रां मारिनि सुख खामखाना हिनै कक्टमानि बिसिंतै सावै मानका पाटिमुं थायो पाइथाको थांगै सगैके एमएलए ब्रंमनां रनजित देबबर्मा तै बेलाय खा खामानि कौरब सावै खोनारिका तै ब सावै खोनारिका मोहनपुर हरबथानाय ब्रिन्डियारक थांगै सगैब मुंसा सामुंखालि हायकबा हरबथारे वइनो नाइ सिमिं किफुलि फायका हनिब सावै खोनारिका एमएलए ब्रंमनां रनजित देबबर्मा अबहायनो सुगांगब फानलक सकसाई रिजांमानि पाटिमुं ताकुक दानियल देबबर्मानि पाइथाको तामसाका खानायनिदि एमएलए ब्रंमनां रनजित देबबर्मा ओमो सिमना विधानसभा केन्द्रनि सुरेन्द्रनगर बिसि क्लायो ओमो हंगाय गारिंपारा और कायसा दुगान ताकक दानियल देबबर्मानि बर दुगान दुइनो बिनि नुखुंनो चलि तंजाओ शिक्षित फानो बसाख्रि ताबसो जरा मायाखो बिनि बसा खरनि तंगो ओ दुगान खलायिनो नुखुंनो बसारनो बपरि तंजामोन सेकांगो बो बिनि अमतेखेनो सगै रिजाखा वाइरि वाइ ताबुक बो सकजाखा निया गोबांमा और प्राय लाखाधिक रांनि मानै बिनि दुगानो तंगो आचुमसा बहक साजागै बमिया हर थांकापो नग थांकांकाय दुइटा आराइतन समयखेनो बिनि दुगान खामानि बो खबर मानखा फाइका आरनबो हर फुं हायकाने मोबाइल साइलेन्ट रिजा आं फुङाय नुखा एवं खबर नाखा बबे कक सालायका तिनि को फाइने फैका बेलेखे दुखजनक घटना चिनी कामियाम चायो जारा सेबुकमालिया गभर्नमेन्टनि सिकलार कस्त खायै रां रक आजिवै दुगान अमते रखाय चिकन मिकन खायै तांगै नुखुंनो दै दुलनानै बागै चाइटक लायो अजराव मुतै खायै सक जायरि माने बेलायखेनो खाखामानि कक खबर मानै तंमालिया दिनै और कंना आं खुरसाइमा सानाय जों सिमना विधानसभा केन्द्रआव त्रिपुरा मथाखौ जखन खायप्रो ओ दानियल न प्रथम सारियाव तंनाय जोंबाय बाक्साय खायनाय यां रगा प्रो आम चायो त्रिपुरा मथा खायनाय करे बन और तंमाने आंबाय लगी आप्रो जों आप्रो खूब कम और 30-35 जन र कुंगान जों जतय सारा सिमनाव त्रिपुरा मथा बुबागारा आयुब लखन बुबागारा लंलेखनि जों खालामो दिनै दानियल नि नुखुंगो मतै बिरमान खानामानि यागलां तंमालिया फाइनाय फैका फायर सार्विस और फाइका फायर सार्विस और फाइ नाइ सिमथाम के चेहरा फुंक थांबैका हर बथा जायगा ताबो गैस को सिलिंडर और तंखो और हर बथा जायगा और फायर सार्विस फाइ बर चेहरा सिम फुंक थांबैका अंगमनि बेपार फायर सार्विस बाय आं कक सालायनाय तांगै बर और हर फाइ बथा फैया आं ताबुंनो और नि फायर सार्विस नि डायरेक्टर बाय आं कक साना सुजुग चेष्टा खायनाय तीनटा स्कुटिनि दिन कारण फायर सार्विस और हरंना और तेबो गोबां और जे बिपदजनक गेस जे सिलिंडर ब्रासुं खाय और नि कासा कासा दुगानबो नस्तंमान और बरक नंनि लाइट बर ओ लामातै बरक गाड़ी चलि तंगो फाटि कांका और बरक जे एक्सिडेंट नंया अबन ताम ग्यारेंटी तंबा बेलायखेनो अंको आं ताको दानियल न साव खाता बायदि जीवन लड़ाइयो अनेक किसुनो संनाय अनेक बाधा विपत्ति फायनाय आबन बिसिंतिनो जों आगगैमा थानाय हरसे निनि दुगानो सकमानो किन्तु कायथरनो तो बो खगैमाया बबो बुस्थुम जांनाय अजे सकनाय बबो सालसा कायथरबाय बुस्थुम जागानो एवं बबो मासरा रिजागानो मासरा बेरजागानो aboni bagino masaw
amti rok like khairmo sinjaja ang korongno ta gothitun tin society o morong mosanglia जों बुसकांगो से ताबो आगो थांनानै जरा ओ जरावो जों मति रं लाइमा जाया आं जतुदु समय आनि तरफ থেকে आं किसा सुबाय क्लांखाने बुसकांगो बनता म खाइ सुबाय मानो आं चाइतोगान आं बन फटजंगनि ता माने निन खाजों केटा मते पलिटिकल नि जांगा ना बिनि केसे दुश्मन कबाय হয়তো আর পলিটিক্যাল आं ताम हिन सानानि केकाय और হয়তো दुश्मन तंगमानो बिनि उकलग बन मकलनि फनुं जागै केनां जागै तंगमानो आमति उनाय गोबांमा और तंगमानो आमतिनो पथिकाना काय ताबो अनुमान ऊपर बाबो सातो जां तंखा तबे आं दानियानो सानाय कायसे केस फाइल खायदि थानाबो थांगो डिटेल्स मनो लांगो कायसे केस फाइल खायदि ऑफिशियली कायसे फाइल खायदि आबो फाइल खायनानो उचित एवं फायर सार्विस रक नि दुर्बलता बरक जर हरबो थाया म मिडियान बिसिंते जतन साइमानथुन तिप्रा सामसायो फायर सार्विस रक अ मोहनपुरनि फायर सार्विस रक जे साक नायं तंमानि तिप्रा सामसायो नक खामका बागान खामका काय फाया दैतुबि फाया सुदु फुटानिखाय गारि सिकन कायर चश्मा थुबै नायथां फायमानि जतन साइमानथुन आं माननीय चीफ मिनिस्टारनोबो सानाय जे मोहनपुरनि फायर सार्विस रक तिनि अ जागावो गारिं पाराव फायै हरबोथार फायनि अबनि बिरुद्धे कराक एक्शन नाना नुंथुन आंगो खरकसा लुकुबाय चंजाक एमएलए अंगै आंगो दाबिनो तिनि खलायु तामने हिंका काय मो एक्शन उनानि दरकार और जे खलायजेन अबन आं सासनाय